खुलुमबाय बयखौबो दिनै आङो मोनसे आरोबाव ओरैबायदि इम्पर्टेन्ट मोनसे आरो गिख्रंथाव मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों थारमाने आं जेब्ला कन्टेन्ट लाबोयो थारमाने मानसिफ्रा सानो नामा जेन आं ओरैनो खेलायदों नामा जन कार्जिया ओरैनो खेलायदों नामा सानो नामा दिनै जोंनि हारिया जे माबादि अलखदाव दङ बयजोंबो नासयजानाय मानाय ओरैनो खेलायदों नंगौ नामा आं माबा मोनसे कन्टेन्ट लानानै फैयोबा नोंसोर खेलायदों साननानै जानला माला रिप्लाय हरनाय जानला माला नोंसोर कमेन्ट्स हरनाय आंखौ मा ओरैनो बखिलाबायदों सानो नामा दिनै जोंनि बिटिसि नि बाक्सा डिस्ट्रिक्टनि दुमदुमा जायगायाव मा घटना जानानै थांदों मिथिगौ नामा मा घटना जानानै थांदों मिथिगौ लाजिथावथाव बिसिबां लाजिथावथाव बिसिबां घटना जानानै थांदों मिथिगौ नोंसोरो लासिं सिं जाबाय दिनै सासे गथ'आ सासे हिनजावसाया स्कुलाव फैगासिनोमोन बाथौ आश्रम स्कुल ना माबा मोनसे दङ बेयाव फरायो गथ'आ दिनै बेवहाय सानैसो एसामिस सेंग्राया दिनै बे गथ'खौ रेप खालामनो नाजादोंमोन मिथिबाय दिनै दिन दाखाल स्कुल टाइमावनो जुदि बिदि खालामजायोबा गोजौनि प्राइभेट पार्टसआव दांदों होनबा जोंनि बिनानावफ्रा जेबो माबा गैला नामा जेबो माबा गैला नामा जोंना जेबो सिकिउरिटि गैला जेबो जोंना माबा गैला नामा हो दिनै जोंनि बिनानाव दिनै स्कुलाव थांनाय कलेजाव थांनाय सोरबा एसामिस सेंग्राफोरजों सोरबा हारसा हौवाफोरजों जुदि बिदि प्राइभेट पार्टसआव जुदि जोंनि बिनानावफ्रा दांजायोबा मा जागोन ओमफ्राय बेसेबां सेफटियाव दं जोंनि बिनानावफोरा लाजिथाव जाय मानसिफ्रा आंनि कन्टेन्टखौ मजाक बानायदों खेलायदों बे लाजिथाव मिथिबाय जोंनाव थै दङ जोंनाव बर'नि थै दङ जोंनाव जाथि थै दङ जोंनाव माथायाव नाङो दिनै 10टा 11टा 9:30 10टा स्कुल टाइमाव जुदि सेफटि गैयाबा जोंनि बिनानावफोरा मा जागोन होनबा मालाय हारिजों जुदि बेबायदि नोङो स्कुलाव फैनाय समाव जुदि लामा ससेयाव जुदि बिदि खालामजायोबा मा सेफटि दं होनबालाय लाजिथाव बुजि सब समय माखासे कन्टेन्ट लाबोयोबा खेलायजाया मिथिबाय एसे साननानै नाय बुंहर रायजोफोर जाय मानसिया कन्टेन्टखौ लानानै गेलेयो खेलायो बिसोरखौ आं माने सुखुवा दे लासिं सिं